खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे बिग ब्रेकिं निउज। इउपिपिएल पार्टीनि बे समाव मोनसे गेदेर खहा होननानै बुंनांगोन। थारैनो बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बर'नि माखासे राजखान्थिगिरिफ्रा गावनि मुलाम्फाखौल' सानसै नामा? थारैनो हारिनि अनगायै गाव गावनि खहा जानाय जायखौल' सानसै नामा? बेफोर सोंथिया बर' रायजो राजाफोरनि गोसोआव फैदों। जों मिथिगौ बिटिसिआव बर'निनो मोननै गोहोगोरा रिजनेल पार्टी दं, बिपिएफ आरो इउपिपिएल। बेनि अनगायैबो नेशनेल पार्टी, बिजेपि आरो गुबुन गुबुन। दायो बेनि गेजेराव गोबां समफोरावनो पार्टीनि सोलाय सोल' जानाय, गावनि दोलो एंगारनानै गुबुन पार्टी एबा गुबुन हान्जायाव हाबहैनाय, बेफोरबादि राजखान्थि दोलोनि गेजेराव सोलाय सोल' जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। फिन आरोबाव बयजोंबो मिथिजाग्रा आरो मोजां मोनजाग्रा बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ आरो आथिखालनि एमसिएलए काम्पा बरगयारिया इउपिपिएल पार्टीनिफ्राय थांनाय सानखालि रिजाइन होनाय जाबाय एबा इउपिपिएल पार्टीनिफ्राय बिथाङा गोजान जाबाय। बे समाव इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा होननानै बुंनांगोन। थांनाय बिटिसि एसेम्बलि बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारनानै इउपिपिएलआव जगदान जानायनि उनाव बिटिसि एसेम्बलि बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय टिकेट मोननानै 14 नं चिरांदुवार बिटिसि बियाबनिफ्राय इउपिपिएलनि जानानै एमसिएलए देरहानो हादोंमोन बारग' बिटिसिनि डिपुटि चिफ काम्पा बरगयारिया। दायो फिन बिथाङा इउपिपिएल दोलो नागारनायखौ थांनाय सानखालि समाजारि बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला रिजाइनेसन बिलाइखौ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टीनिसिम बिथाङा दैथायहरो। रायजो राजा नोंथांमोना दिनैनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ एखे थासारियावनो थाबाय थागोन होननानै नोंथांमोना सानोना? बे बेलायाव नोंथांमोना मा बुंगोन? मख'जाथावदि चिरां जिल्ला बिपिएफनि बानजायनायाव काजलगावआव दिनै दिसपुर साल' जात्रा रेलि हाबाफारिया जागोन आरो इउपिपिएल दोलो नागारनायनि उनाव फिन बिपिएफ दोलोआव दिनै जयनिं जानायनि इसारा मोननाय जादों बारग' डिपुटि चिफ काम्पा बरगयारिखौ। दिनै नङाब्लाबो फैबाय थानाय समफोराव बेराफारसेथिं दिसपुर साल' जात्रा रेलि हाबाफारियावनो बिपिएफ दोलोआव जयनिं जागोन बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'नि अएसटि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि जाहोनाव गेजेर सानजायाव दिदोमथि गैयै थासारि सोमजिदों। इजराइल आरो आमेरिकानि गाग्लोबनायनि फिननायाव दुबाइ, आबुधाबि, बहरेन आरो गुबुन गुबुन जायगायाव इराननि गाग्लोबनाया मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। फारसेथिं गेजेर सानजायाव अख्रां लामाफोरा बन्द जानायखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन हादोरफ्रा बिरखंनि सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जादों। भारतारि नोगोरारि उद्यननि मन्थ्रि बिथाङा बुंनाय बायदिब्ला एबा फोसावदों दि मिडल इस्टआव बेफोरबादि थासारिनि थाखाय इन्डियान एयारलाइन्सआ 1 मार्च खालिनिफ्राय गं 444 इन्टारनेशनेल बिरखंफोरखौ एबा फ्लाइटफोरखौ केन्सेल खालामदों। एयार ट्रेफिक कन्ट्रलार थामहिनबा डिजिसिएआ रैखाथि आरो मावफुंनाय नेमखान्थिफोरखौ आबुङै मानिनो थाखाय बेफोर एयारलाइन्सजों सोमोन्दो लाखिदों। बेनि अनगायैबो गाहाय बिरखं गाथोनफोरा जाथावना लामा सोलायनायखौ सामलायनो आरो हेंथा गैयै दावबायारि सिबिथायखौ थि खालामनो थाखाय मावफुंनाय एलार्टखौ होदों। गुबुन फारसेथिं भारतनि दावबायारिफोर एबा दावबायनाय जेंनानि जाहोनाव सौदि आरबाव थाबथानाय जायखिजाया भारतारि दावबायारिफ्रा गुबुन गुबुन हेल्पलाइन नम्बरनि गेजेरजों राजथान्दै थाग्रा खुलिजों सोमोन्दो लाखिनो हागोन होननानै बे समाव फोरमायथिदों। मख'जाथावदि गेजेर सानजायाव दिदोमथि गैयै जानायनि उनाव गोबां हादोरनि दावबायारिफ्रा थाबथानानै दं। सनिबारखालि डिजिसिएआ बे एयारलाइन्सजों 2 मार्चसिम इरान, सौदि आरब आरो इउएइजों लोगोसे गं 11 हादोरनि अख्रां लामाफोरखौ बाहायनो नाङा होननानै बोसोन होदों। थांनाय माखासे बोसोराव गाब गैयै जायख्लंनि सुपारहिट जानायनि उनाव दिङा प्रडाक्शननि फिन आरोबाव मोनसे अनसायथावना बर' सावथुन दौदिनि मुंनि फैगासिनो दं। दिङा प्रडाक्शननि बेनाराव दौदिनि मुंनि सावथुना फैगासिनो। दौदिनिया बर' हारिनि मोनसे समाज बेंबोनाय सोदोब। बे गोथार सोदोबजोंनो बर' हारिया गोदोनिफ्राय गावनि समाज बेंबोनाय गोरा गोख्रों धोरोम सिबिनाय, इसोर सिबिनाय आखल आखुखौबो दिन्थिबोदों। जायखौ नुयोब्ला गोख्रों गोहोगोरा समाजनि थासारिखौ मिथिना मोननाय जायो। बे थासारिखौ लानानैनो फावखुंगुर मुलुग बर'नि आरो फावखुंग्रि संगिना ब्रह्मनि नाजानायाव दिङा प्रडाक्शननि बेनाराव थाबैनो रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन दौदिनि मुंनि बर' आबुं सावथुनखौ। मैयानिफ्राय आबुं शुटिंआ जागायबाय।
शुटिं खालामनायनि हाबाफारिखौ टेक अन खालामना बेखेवनानै होदोंमोन बेरगावनि TCLCCनि मासिगिरि थामहिनबा हारिमु सिबियारि बिक्रम दैमारिया। मैयानि गोथार हाबाफारियाव फावखुंग्रि संगिना ब्रह्म, अनसुमै बर'जों लोगोसे गोबां सावथुनजों लोब्बा थानाय महरगिरिफ्राबो नुजाथिदोंमोन। इरान हादोरनि धोरोमारि महरै जोबोद गोनांथार जामकरन मस्जिदनि गुम्बुआव मोनसे जर'खा गोजा फिरफिला बिरहोनाय जादों। इराननि जौसिन दैदेनगिरि आयातुल्लाह आली कामेनीनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों आरो बेखौ गोख्रोङै खिथेर होखारनायनि इसाराबो होननानै बेखौ साननाय जादों। मख'नो गोनांदि शिया दोरोंनि बादिब्ला मस्जिदनि सायाव गोजा फिरफिला बिरहोनायनि ओंथिया जाबाय दावहा आरो अन्यायनि हेंथायै खिथेर होखारनायनि खावलायनाय। जायखिजाया गाज्रि खामानि मावनाय एबा बुथारनायनि खिथेर लानायसिम फिरफिला दिखांबोबाय थादों। कम सोहोराव थानाय बे मस्जिदाव मददगिरिफ्रा कामेनीनि थैनायनि खिथेर लानो थाखाय फिरफिला दिखांनानै समायखिरा लाबोदों। मख'नो गोनांदि थांनाय 28 फेब्रुवारि 2026 खालाराव सनिबारखालि इराननि राजथावनि तेहरानाव आमेरिका आरो इजराइलनि जयै एयार स्ट्राइकआव आयातुल्लाह आली कामेनीया जिउ गोमादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बिथांमोना मस्जिदनि गोजौआव गोजा गाबनि फिरफिला बिरहोदों। तामुलपुर जिल्ला BJPनि गोख्रों दैदेनगिरि देबेन बर'आ बिबान नागारबाय। BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा EM देबेन बर'आ BJP दोलोखौ नागारबाय। तामुलपुर जिल्ला BJP हान्जानि मैखोम खहा होननानै बुंनांगोन। गोबाव सम तामुलपुर जिल्ला BJP दोलोआव थानानै खामानि मावबोनाय मोनसे समनि BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर'आ दिनैनि सानाव BJP दोलोनिफ्राय बिबान नागारबाय। थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव दारांगजलि बियाबाव BJP हान्जानिफ्राय बिजाथि गसंदोंमोन देबेन बर'आ। BJP दोलोआव थानानै मोजाङै रायजोफोरनि खामानि मावनो हायै आरो BJP दोलोआ जेबो रोखोमनि खाबु होयैनि थाखाय बिबानखौ नागारबाय देबेन बर'आ। मख'नो नांगोनदि BJP दोलोआ बर'फोरखौ खामानि मावनो थाखाय मोजाङै खाबु होआ, जायनि थाखाय गोबां गोजौ थाखोनि बर'नि दैदेनगिरिफ्रा BJP दोलोखौ नागारबाय होननानै बुंथिदों देबेन बर' बिथाङा। फैबाय थानाय समाव गुबुन राजखान्थि दोलोआव थाबैनो जयनिं जानायनि इसारा होदों देबेन बर'आ। क'क्राझाराव आर्टिस्ट फुलमणि नार्जारिनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बान्था गथायदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय खुंगा 22थि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सानाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बान्थाखौ मोननो हादों। कार्बि आंलं जिल्ला लांहिननि थागिबि देंखोगिरि फुलमणि नार्जारि बिथांजोआ। दुलाराय बर' हारिमु आफादा गथायनाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बान्थाखौ गथायनानै होदोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा। नगाव जिल्लानि मिलनपुरनि बेलुगुरिनि फिसाजो निरुपमा बराया रुंसारि जाबाय। गिख्रंथाव बेरामजों नाख्रेबजानाय निरुपमा बराया थांनाय 27 फेब्रुवारि खालि बिश्वनाथ चारियालियाव थानाय गावनि उन्दै फिसाज्ला समीर ज्योति बरानि न'आव जोबथाहांबोयो। थैनाय समाव बियो सानै बिहामजो आरो सासे उन्दै फिसाज्ला आरो बिहामजोजों लोगोसे फिसौज्लाखौबो नागारनानै थांदों। बे समावनो निरुपमा बरानि फिसाय अमिय बरा आरो बिनि देरसिन फिसाज्लाया गोथैस'खौ जोबथा बिदाय होनाय हाबाफारिखौ फोजोबो। उपासना साहित्य सर'जों सोमोन्दो थानाय नगावआव जेराव बराया गांब्रै बिजाब लिरदोंमोन, बिथांनि रुंसारि जानायाव मिलनपुराव थानाय बिथांनि फिसायनि न' आरो बिथांनि उन्दै फिसाज्लानि न'आव दुखुनि थासारि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि बिथांजोनि सासेल' फिसाज्ला समीर ज्योति बरा आरो बिनि बिसि मौसुमी सयकिया सानैबो आथिखालाव भिजुअल आर्टिस्ट महरै खामानि मावगासिनो दं। बेनि अनगायैबो बिथांजोनि फिसाज्ला बराया बिश्वनाथ चारियालिनि जिल्ला फोरोंथाय फसंथाननि बारग' प्रिन्सिपालमोन। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय जाथायफोरखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थायो। माब्लाबा हाबा जाखानाय बिसि फिसाय, माब्लाबा गोबां सुबुंफोर एबा बैसो जानाय माखासे सुबुंफोरा गोमानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव होननानै बुंनांगोन। क'क्राझार जिल्ला बनरगाव ओनसोलनि सिङाव थानाय खोला गसकाता गामिनि राजेश ब्रह्म आरो बुगालि ब्रह्मनि फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि सहायसुला, जायखौ हंला होननानैबो मिथियो, बिथाङा थांनाय 27 फेब्रुवारि खालारनिफ्रायनो गोमानानै दं। न'खरनि सुबुङा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 27 फेब्रुवारि शुक्रबार खालि खानाय सिनजानो होननानै दाउलिगुरि फारसे ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो न' फारसे थांफिनाखै एबा फैफिनाखै। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर बबेयावबा नुसनबायब्ला 7896530168 नङाब्ला
9394902477 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों दुखुथिया नखरा। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां। थारैनो इजराइल आरो इरानजों जानाय दावहाया लासैनो मुलुगनां दावहानि फारसे सोलायलांगोन नामा? मख'जाथावदि दासान्दि इजराइल, आमेरिका आरो इराननि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायफोरा मुलुगावनो गोसारदों। मुलुगनि गोबां हादोरफोराव फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं थांनाय सानखालि इराननिफ्राय दुबाइयाव एयार स्ट्राइकजों गाग्लोबनायनि उनाव मुम्बाइ बिरखं गाथोनाव गं 57 बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो दासिम दुबाइयाव थांनाय माखासे गोबांथार बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों। बेराफारसेथिं आमेरिका आरो इजराइलनि जथाय गाग्लोबनायनि उनाव इराननि सुप्रिम लिडार आयातुल्लाह खमेनीनि जिउ खहा जानाया गोबां मुस्लिम हादोरखौ दुखु मोनहोदों। बेबायदिनो जम्मु काश्मीराव इराननि सुप्रिम लिडार थैनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो प्रटेस्ट खालामदों। बे समाव सुप्रिम लिडार आयातुल्लाह खमेनीनि थैनाय उनावबो खमेनीखौ बुथारनायनि आमेरिका आरो इजराइलनि सायाव खिथेर लाफिनगोन होनना इराना हुमखि होदों। बिबिसिनि मोनसे रिपर्टनि बादिब्ला इराना दासिम 137 मिसाइल आरो 209 ड्रनजों UAE आव गाग्लोबनो हागौ। बे गाग्लोबनायनि गुबै थांखिया आबु धाबिनि साखाथियाव थानाय अल दफरा एयारबेसखौ सिलिंखार खालामनाय। UAE नि मिसाइल डिफेन्स सिस्टेमा अख्राङाव थानाय बांसिन इराननि मिसाइलफोर आरो ड्रनफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। रबिबारखालि दुबाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इराननि नैथि गाग्लोबनाय समाव 4 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे समावनो सनिबारखालि UAE आव इराननि मिसाइल गाग्लोबनाय समाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 7 सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बेराफारसेथिं ड्रन गाग्लोबनायनि जाहोनाव दुबाइ बिरखं गाथोन आरो मुंदांखा बुर्ज अल आरब हटेलाबो गोबां खहा जादोंमन। गुबुन फारसेथिं इराननि गिख्रंथाव मिसाइल गाग्लोबनायनि उनाव सनिबारखालि बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिं बुर्ज खलिफाखौ लांदां जायगा खालामनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बुर्ज खलिफानि गासैबो सुबुंफोरखौ गुबुन जायगाफ्राव दैथायहरनाय जादों। मख'नो गोनां बाथ्राया सनिबारखालि इराना गल्फ ओनसोलाव थानाय आमेरिकानि मिलिटारि बादाखौ नोजोर होनानै गोबां बेलिस्टिक मिसाइलजों गाग्लोबदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बेबादिनो आमेरिकानिफ्रायबो गोबांथार इराननि माखासे रैखाथि बादाफोरखौ फोजोबस्रांदों। दायो साननो गोनां बाथ्राया बेसै इराननि सुप्रिम लिडार थैनायनि हेंथायै फिननाय होगोन नामा इराना? बेयो मोनसे गेदेर सोंथि। 43 नं तामुलपुर विधानसभा बिसायख'थियाव आसाम पुलिसनिफ्राय रिटायार लानाय राजेन बर'आ BPF दोलोनिफ्राय बिजाथि गसंनो साखाफारा जादों। रायजो राजानि जौगानायनि हाबा मावनो, समाजनि मोजां खामानि मावनो राजेन बर'आ जानजि खाफ्रादों। BTC गोरोबथानि उनाव हाग्रामा महिलारिया BTC ओनसोलाव जेरैबायदि जौगाखां हाबा मावबोदों, बेफोर हाबाखौ मेगनजों नुबोनानै राजेन बर'नि गोसोआव मोजां मोननाया गोदोनिफ्रायनो दंमोन, जायनि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ मदद होबोबाय थादोंमोन। लोगोसे बे बाराव गावनि पुलिस साख्रि मावनायनिफ्राय बिदाय लाना राजखान्थियाव आगान होसिगोन। बे बारनि आसाम विधानसभा बिसायख'थियाव 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव BPF दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिथाङा साखाफारा जानायखौ गावनो बुंथिदों। हाग्रामा महिलारिया खावलायदों बे बारनि बिसायख'थियाव 43 नं तामुलपुर विधानसभायाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'नो आरो बिजाथि सायख'जायोब्ला गोख्रोङै बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जादों। राजेन बर' बिथाङा MOS टकानचाहुआ क'क्राझार ग्रीन फिल्डआव दावबायना PMनि रेलि थावनिखौ नायदिंफैदों। इउनियन मिनिस्टार अफ स्टेट अफ हाउसिं एन्ड उर्बान एफेयार्स बिफाननि मन्त्रि टकानचाहुआ क'क्राझार ग्रीन फिल्डआव दावबायना फैगौ 13 मार्च खालाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा नुजाफैगोन थावनियाव दावबायना थासारिखौ सुलाद लायो। बे हाबाफारिखौ जाफुंसार एबा मोजाङै जाफुंसार महरै मावफुंनो थाखाय रैखाथि राहा दाथायारि थियारि खालामनाय आरो रायजो राजाफोरनि सुबिदा राहाफोरनि सायाव नोजोर होनायजों लोगोसे बायदि बायदि थासारिनि सायाव सावरायो। दावबायनाय समाव मन्त्रिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथाङाबो बाहागो लादोंमोन। श्रीभूमि जिल्लानि नीलाम बाजार पुलिसा मोनसे आन्दोनि सुलुंनि सायाव बिथा खालामनानै मोनसे अपारेशनाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो। DSP ऋतुराज मजुमदार आरो नीलाम बाजार पुलिस थानानि OC आनन्द मोदीनि दैदेननायाव मोनसे गिदिर पुलिस हान्जाया बे सिग्रोमनायखौ खालामदोंमोन। बे अपारेशननि समाव जमीर उद्दीन मुंनि सासे लाइमोनखौ हमनाय जायो।
आरो सिग्रोमनायनि गेजेरजों जामिर उद्दिननिफ्राय गासै 20,000 जावा टेब्लेटफोर बोखांनो हायो। बोखांनो हानाय टेब्लेटफोरनि बाजारनि बेसेना 1 कौटि रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। अलिम्पिक मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाय आरो खेबनै बुहुमनां चेम्पियन जागिरि निकट ज'रिनआ फैगौ 28 मार्च खालारनिफ्राय 11 एप्रिलसिम मंगलियायाव जानो गोनां एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव सा 20 सोद्रोमाफोरनि भारतारि हान्जाखौ दैदेनगोन। मोजाङै बिजिरनायनि उनाव सा 20 सोद्रोमानि हान्जाखौ थि खालामनाय जादों, जेराव जानुवारि दानाव हादोरारि चेम्पियनशिपनि उनाव पटियालायाव खुंफुंजानाय हादोरारि बादायाव बाहागो लानाय गेलेगिरिफोरखौ बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सायख'नाय खान्थि बायदियै कमनवेल्थ गेम्स, एशियान गेम्सनि गनायथि जानाय लिरथाय थाखोफोराव एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि जोबथा बादायगिरिफोरखौ गावबा गावनि माल्टी स्पर्ट्स हान्जाफोरनि थाखाय थोंजोङै बाहागो लानो थाखाय सायख'नाय जागोन। मख'जाथाव दि थांनाय बावैसो स्पेनआव जानाय बक्सिं एलिट चेम्पियनशिपआव लाभलिनाया 75 केजिआव आइजोफोरनि थाखोआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। फारसेथिं प्रीतिया 54 केजि, अरुंधति चौधरी 70 केजि आरो प्रियाया 60 केजि आरो स्पेनआव सनानि मेडेल मोननो हादोंमोन। फारियै बिथांमोनानो साबसिन देरहासारनो हादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।